बेन्नाखाता मौजायाव बामुनखुरा होननाय गामियाव कामिनी कुमार नार्जारी होननाय सासे दंमोन आरो बे कामिनी कुमार नार्जारीया एसे सेंग्रा समनिफ्रायनो दामनाय देनाय मोसानाय इत्यादिफ्राव एसे गोसो गोथौमोन दा बेबादि फैयै फैयै फैयैनो बे आदाया मोनसे सेंग्रा समनिफ्रायनो दामनाय देनायाव दंखाय बेयो बर' हारिनि मोसानाय आरिनाय इत्यादिफोरखौ माने बेयो फोरोंनाय जादों आरोखि दिनै फोरोंलाय गाबोन फोरोंलाय फैनानै जाहाथे ओरैबादि गोरों गुरु सासे बर' हारिनि मोसाग्रा अनेक धरननि मोसानाय बिदिनो बागुरुम्बा मोसानाय मामा मोसानाय इत्यादि मोसानाय बेफोरनि सोमोन्दै आरो बिदिनो बर'फ्रा मोदाय होग्रा बे मोदाय होनायफ्राव दाउ थै लोंनाय आरि लोंनाय इत्यादि माबाफोरखौ बियो मोजां धरनैनो मोसायै मोसायै खिथानाय आरिनाय बिथाङा नाम खालायदोंमोन दा थिग बे समावनो माने आदा कामिनीया जों बा सेंग्रा माने छात्र सममोन मोनसे जोंहा बिन्नाखाता मौजायाव बिन्नाखाता एमइ स्कुल अर्थात जाम्फैगुरि स्कुल होननाय दंमोनलाय बे स्कुलाव साहा दखान दंमोन बे साहा दखाना धीरेननिमोन आदा धीरेननि बे बामुनखुरानिनो बे धीरेननि साहा दखानमोन दा बे साहा दखाना ओरैबादि नामखरा बयबो फुं फुङाव थाङै थाङै बांसिनानो साहा लोंहैयो माबा माबा सल' बाथा खिथायो इत्यादि बेफोर खामानिफ्रा जायोमोन आरोखि आरो थांलाय फैलाय लामानि जिङावहाय बे अनेक जोंनि बिन्नाखाता मौजानि बाथायाव थांनाय फुङाव बहाबा पस्ट अफिसाव थांनाय नैबेफोर खामानिफ्राव बाव थाद'यो जिरायो साहा लोङो आरो थिग बे समावनो माब्लाबा समाव आदा कामिनीया लोगो मोनो आदा कामिनीया ओरैबादि माने माबामोन मानसिया माने बेयो अंगि भंगि बेनि सल'बाथा बेनि खिथानायाव मानसिफ्रा गोमोनानै बेखौ अबाक मोनोमोन एखेबारे नायहाबनाय गोमोहाबनाय आरो बे ओरैबादि नंगौबादि खिथानो हागौमोन असम्भब दा बेखायनो आदा कामिनीया माने मोजां सासे बोरैबा माबा खालायनानै आसामनि मोनसे माबा जानानै बिथाङा मा होनो शिल्पी माबायाव नाम खालायदों आरो बिथाङा बर'नि माबा हिसाबै सासे माने अस्ताद ओरैबादि मोसानाय आरिनाय बर'फोरनि मोदाय दावदै इत्यादिफोरखौ माबानाय दा बिथाङा बोरैबा सोलोंनानै खिथानो गोरों जादों आरोखि दा बिथाङा फुरा मोनसे अस्ताद जानानै फैदों बेनिफ्राय बिथाङा अनेक जायगायावनो बेबादि गावनि माबाखौ लानानै रोंनायखौ लानानै जायगा बियो मोनसे माने दल मोसाग्रा दल बानायदों अनेक जायगायावनो बेंगलावबो थांदों दुधनैथिंजायबो थांदों दरंथिंजायबो थांदों बे समाव दरंमोन कामरुपमोन दा बे समाव फोरोङै ओरैबादि नामखरा सासे अस्ताद जानानै फैदों आरोखि दा बिथाङा माने सेन्ट्रेल कमिटिनि स्टेटनि जेसेबां माबा दं आरो बेफोरबादि मिथिं दावथिं मोनसे माबा सभा समिति इत्यादिफ्राव बर'नि कृष्टि खला हिसाबै इनभाइट खालायोमोन आरो बे इनभाइट खालायनायाव बिथाङा निमन्त्रन मोननानै थाङोमोन गावनि दलखौ लाङोमोन आरो बे दलखौ लांनानै बे नाम खालायनाय थिग बे समावनो माबे सनमोनथाय आं बेखौ गोसोआव गैला दिल्लीयाव लांनानैबो बियो बागुरुम्बा मोसानायाव अनेक नाम खालायदों बे समाव भातारमारिनि कमला बसुमतारीना कमला ब्रह्म होननाय सासे सिख्ला दंमोन बे सिख्लानि खानाया आदैसिममोन आरो आखबसिममोन दा बेखायनो बिथाङा नाम खालायनाय आरिनाय समाव
माने बिथांनि मोसाग्रा आरिफोरखौ दिल्लीयाव फरिखा खालायनानै नायलायनाय बे जों बेखौ खोनानो मोन्दों आरो बिथांनि जिबनीयावबो जिउ खौराङावबो बे लिरना गालांनाय बेयो लीलाधर ब्रह्म बे लीलाधर ब्रह्मआ बिथांनि जिउ खौरांनि माबाखौ सम्पुर्ण लिरजोबदों थेवबो आं बेखौ एसे नायनानै आसरित मोन्दों माबाव इसोरा कालेक्सन खालायनानै बिनि जिबनीफोरखौ लिरना गालांखो बेखायसो बियो डक्टरेट नाम मोन्दों डक्टरेट এই ধরনের आंहा मोनसे गोसोआव फैदों आरोखि बे लेखाया आंनाव दं आदा कामिनीनि फिसौला आंनो होदों आं बेखौ नायनानै आङो बेखौ मोजां धरनैनो दासिमबो रैखा खालायगासिनो दङ माबेबा समाव लाइब्रेरि माबाफ्राव आं दोननो होननानै बेखौ लादों आरो जों बे समाव बे गसाइगावआव जोंहा सासे कुमुद रन्जन बसुमतारी होननाय दंमोन प्रफेसार बे प्रफेसारा दा गोरायुं जाबाय आरोखि प्रिन्सिपाल जाबाय दा बे प्रिन्सिपाला बियो सासे राइटार बर'नि राइटार जोंनि ब्रह्म धर्म कालीचरण गुरुदेवनि जिउ खौरांखौबो लिरदों आरो अनेक लेखा लिरदों बे नाम खालायनाय सासे डक्टरेट मानसि दा बियो दासिमबो दङ रिटायार जायाखै प्रिन्सिपालैनो दङ दा बेबादि धरनै दा आदा कामिनीया बे थैनाय समाव बेनि गालांनाय परियालनि जेसेबां गथ' गथाय बेनि जेसेबां पुरस्कार मोननाय थिग बे समाव बांगाल दबा होननाय मोनसे जायगा दं बे बांगाल दबायाव बेनि परिबारा सेकेन्ड परिबारा दंमोन बे सेकेन्ड परिबारा दुखु दाहा लानानै जोंखौ इनभाइट खालायनायखाय बिनाखाता मौजानि बामुनखुरा जायगानि होननानै जोंखौ 6-7 जनसो इनभाइट खालायना लांदों आरो बहाय जोङो बेनि पुरस्कृत मोननाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्टेट गभर्नमेन्टनि इत्यादि बे गोबां धरनैनि फ्राय सानख'नो हायै ओरैबादि पुरस्कार मोनबोनाय गिदिर गिदिर मिनिस्टारफोरनि गिदिर माबाफोरनि साहित्यिकफोरनि मोनसे बाख्नायथाव मोनसे सार्टिफिकेट आरो बिनि काप मेडेल इत्यादि जों नुनो मोन्दों दा जोंबो आदा कामिनीनि जिउ खौरांखौ एसे फोरमायथिबोदों बेयो सेंग्रा समाव मा धरननि रल खालायदों मा धरननि सल' बादि खिथायोमोन जों बयबो गोमोनानै खोनासङोमोन ओरैबादि आरोखि दा बिथाङा एसे माने गोसोआ माने रंजाखांबेना सब समय खुसि मानसिया आं बोराबनायखौ नुफेराखै माने बिनि अंगि भंगिफ्रा माने थिग माने नाट्यकार माबाफ्राव जेरखम रल खालायनाय थिग बेबादि धरननिमोन आरो रियेल मोनसे भंगि फैयोमोन दा बेखायनो बिथांनि जेनाखि जिउ खौरां जाहाथे जोंनि बर' हारिनि भितराव मोनसे निशान हिसाबै मोनसे माबा थालाङो आं बेखौ कामना खालायो आरो बिथांनि थैनाय आरिनायखौ जोंनि बिनाखाता मौजायावबो कয়েকবার माबानाय जादों खुंनाय जादों दा बिथांनि जेरखम माबाफ्राव साहित्य सभा बा माबाफ्राव मोनसे नेसोन अर्थात कामिनी कुमार नार्जारि पेन्डेलनि नाम आरो माबा डाइनिं हलखौ बिदिनो नीलेश्वर ब्रह्म आरो माबा बेबादिनो माबानानै गिदिर थैलांनाय राइटार गायक जोंनि बर' हारिनि बेखौ नाम लाखिदों आरोखि दा बेखायनो आं जोंनि गथ' गथाय आबसुफोरनि जेसेबां सेंग्राफोर दं आं जोबोद बाख्नायो भबिष्यत बर' हारिया जाहाथे जाखांलाङो जाहाथे गोमोरलाङा बिनि थाखाय जाखांबोगौ आरो जाखांबोनाय आबसुफोरनि सायाव बाख्नायो जाहाथे जोंनि प्रमद बर'खौ शिबखौ आबसुफोरनि माबानिफ्राय थुलुंगा होनानै जोंनि बर' जेसेबांनाखि गोनां नेरसोन बेफोरखौ जाहाथे लाखियो आं बेखौनो कामना खालायनानै आदा कामिनीनि जिउ खौरांनि सोमोन्दै आं सुंद' बिबुंथि होयो आरोखि एसेनोसै